सासेया हारसिंनो होबायानो गारि गंसे वा मा नांगौलै बेनो नै लद दे जादो नोंनो सिगां लोगोफोर नै जोंना जोंनिया फैगासिनो लाइन गारिया गंबा दोङो गंबा गारिया आंनि सनाया हाबजेनबाय जायगायाव आरो नै बेलाय नैयाव सासे सानै साथाम ओइयाव दङ बेनि जेसे बेनि उनावबो गंसे दंबावो जोंना जायगाया आपको यूट्यूब में डालेगा